खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 फेब्रुवारि 2022 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु फैनो हागौ, जेरावबो जाफुंसार जानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन, नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, गोबां धोन आरजिनोबो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोबां हेंथाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय देबर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। आयाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजावबो गोबां मान मोननो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव
मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां नागा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबबो मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननोबो हागौ। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हानानै बांसिन गोजोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समाव मावफुंगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआबो बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों एना एनि जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव
मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन, आरजिनो दोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। सोरनिबा गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सुखुनि दैमु बोहैगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ आरो बिसोरनिफ्राय मोजां रेसपन्स मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन आरजिनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।